गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं थारैनो जोबोर गोजोननाय मोनदों, मानो होननानै बुङोब्ला जोंनि बर'नि सासे मुंख्लं बिर जोहोलाव दि जाब्रां बिथांमोन बायदि माने गेदेरमा सुबुंनि मुङै खुंजानाय फुटबल टुर्नामेन्ट आरो दिनै बेखेवनाय हाबाफारि अपेनिं सेरेमनियाव आङो बेफोरबायदि बाहागो लानो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। गिबि गिबियावनो आङो बे आंखौ जाय हांख्रायनानै लाबोनाय अन्थाइबारि माया क्लाब बिथांमोननिसिमबो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजोंनो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो। ओमफ्राय आङो मोजाङै नायजोबनो हायाखै, मानोना आंनि लोगोफोर फ्रेन्डसफोर फैगासिनो, जोङो फट' लानाय भिडिअ लानायाव एसे बेस्थ' जाबाय दङ, बेनि थाखाय आङो नायजोबनो हायाखै। दहाय एसे जागायहांनायाव नायदोंमोन, जेथिया फार्स्ट गलसे होदोंमोन आं गल होनाया लासै दंमोन, ओमफ्राय बेनि उनाव आं दासिम नायजोबनो हायाखै। आरो बिदिनो गावजों गाव सापर्ट होलायनांगोन, मानो होनोब्ला बे फिल्डनिफ्रायनो माने गोबां गोजौ नेसनेल लेभेलसिम इन्टारनेसनेल लेभेलसिम सासे मोजां गेलेगिरि ओंखारहैनो हायो। जों गावजों गाव सापर्ट होलायनांगोन, ओमफ्राय बेखिनिखौनो बुंनांगोन। बेनिफ्रायनो मोजां मोजां सासे सासे जोंनि गेजेरनिफ्राय मोजां गेलेग्रा ओंखारलांथों, गासैबो बिथिङावनो गासैबो बिथिंजोंनो दावगालांनो हाथों बर' फिसाफोरा। जोङो जेरै एक्टिं खालामनायाव जों आवगायबोदों, सोरबा खेलायाव आवगायबोनांगोन, सोरबा फरायनायजों जब बा सोरबा गावनि बिजनेस, बेफोरबायदिनो बयबो गोजौ फारसेजों माने दावगालांनो हाथों। आं बेखौनो सासे बर' फिसा जानानै बर' फिसानि मोजांखौ हास्थायो। गुबुननिखौ आं मिथिया, नाथाय आंनि मोनफ्रोमबो खामानियावनो आङो मोनफ्रोमबो प्रजेक्टआवनो आङो जेथिया स्टार्ट खालामदोंमोन आं अडिसन होनानैसो सिलेकसन मोनदों, आं अडिसन होनानैसो एक्टिं खालामनो फैदों। आरो बेनि सिगाङाव आङो डान्स लायोमोन, आङो कथकआव बिमिउस खालामबाय। बेनि उनाव 2018आव आङो नासेगा सारा इन्डिया सिजन 2निफ्राय 2आव माने फाइनालिस्ट डान्सारमोन, जों आसामनिफ्राय सानै सिलेकसन मोनदोंमोन। आङो मोसानायखौ स्टार्ट खालामग्रोदोंमोन, मोसानायनिफ्राय आङो बिदिनो बर' फिल्माव अडिसन होबाय, आं एक्टिं खालामनो चान्सबो मोनबाय। बेनि उनावहाय आङो 2021आव एक्टिंनि कर्स लादोंमोन, दा एक्टिंनि कर्सआबो आंना कमप्लिट जानानै बे जेराव आं कर्स लादोंमोन बेयावनो आङो दा एक्टिं टिचार हिसाबै खामानि मावगासिनो दङ। ओमफ्राय आरो बिदिनो आं माखासे एसामिसफोरावबो अडिसन होदोंमोन, ओमफ्राय सिलेकसनबो मोनदोंमोन, खिन्थु आङो मावनो गोसो गैयिनि थाखाय गोबां खोथा साननानै फावसायनानै थाफिनथ'दों। बेनिफ्राय दा आं जेसेबां हायो एसेबां आंनि कर्सखौ गोजौआव माने गोजौ फारसे आङो थांबावगोन। बेनि उनाव गाव जेथिया पारफेक्ट जायो अब्ला आङो गुबुन रावफोरावबो खालामनो नाजागोन। दा आङो बर'आवनो खालामबाय थाथ'गोन। आरो प्रेजेन्ट आंनि मोनसे मुभि सेप्तेम्बराव रिलिज जालांबाय, राहा होननाय बर' सावथुन। बेनिफ्राय बेनि उनावहाय दा आङो जेबो खामानि लाथ'वाखै, माखासे सम गोबां खामानि मावबोबाय, बेनिखायनो एसे रेस्ट लानो होननानै बे साननैसोआव रेस्ट लाथ'दों। खिन्थु रेस्ट लाबाबो माने बिदि फिसा फिसा प्रग्रामफ्राव बेस्थ'थ', बेनिफ्राय लासैनो आङो डिसेम्बरफोरनिफ्राय स्टार्ट खालामफिनगोन। आरो आंनि फिल्माथ' दिनैसिम मोनबा सयथासो जाबाय, बेनिफ्राय एलबाम दं, शर्ट मुभि दं। आङो बांद्राय गोबाव एक्टिं खालामाखै, 2019निफ्रायसो आङो स्टार्ट खालामदों। 2020आ लासै आङो 19निफ्राय 20सिम मुभि खालामबाय, बेनि उनावहाय 20निफ्रायथ' लकडाउनजोंनो दिना थांबाय। 21आव आखौ आङो ग्रोबनो एक्टिं क्लासाव जइन जाबाय। एक्टिं क्लास जोबखांनायनि उनावनो बेयावनो खामानि मावफिनगासिनो दङ, आसामिस द्रामाफोर। आङो बर'ल' नङा, आङो नेसनेल लेभेलफ्रावबो द्रामाफोर खालामबोगासिनो, आसामिस हिन्दी बेफोरबायदि। ओमफ्राय not only आसामनि, आसामल' नङा, आसामनि बाहेरफ्रावबो जों पारफरमेन्स खालामहैयो। बेफोरबायदि खामानियावनो बेस्थ' जानायनि थाखाय मालाबा मालाबा फिल्मनि प्रजेक्टफोरा लास्लाबनो हाया, मानो होनोबा जोंनि बर'नि प्रजेक्टफोराथ' माने हथात हथात फैयो। ओमफ्राय आंना माखासे प्लेनिं थाखाजोबनायनि थाखाय खायसे खामानिफोरखौ आं केन्सेलबो खालामनो गोनां जादों। आरो सावथुनखौ बुंनो थाङोब्ला आङो खालामनानै हायनामुलि 7, मानोना खम समनि गेजेरावनो जोबदों।